बाथ्रा एखुफैनायाव गोबां साननो गोनां बाथ्रा दङ। बे जाहैबाय सन्जय स्वर्गियारि बिथां MCLA आ दाख्लैहाय EM गोदान फोसावनाय गोबां जों खोनादोंमोन। बिनि उनावनो रेजिगनेसन लेटार UPPL नि प्रेसिडेन्ट हरदोंमोन जे पार्टिखौनो नागारनोसै। दा बोरै जाखो सेटेल जाखो दा बे सेटेल जानायखौ नुनानैनो मोनसे खेंफोरथि फैदों आरो खेंफोरथिजों लोगोसे मोनसे मिथियै बाथ्रा मिथिसार होदोंबो हानि बिसय। बिथां बिनन्जयआ जायखौ जोङो मुगानि थान्दै होननानै मिथियो। भिडिअखौ नायग्रोजोबोबा निस्सय एसेबाबो बुजिगोन होननानै आं सानो। इन'भानिबो खोथा ओंखारदों बाव सन्जय स्वर्गियारि इन'भा माबा माबि। बे खौरांखौ गुवाहाटि हालामनिफ्रायनो नोंथांमोननो फोसावहरनाय जाबाय। ओंखारनोसै जों मोनसे जायगायाव नैबे हाया बे हानिफ्राय। नमस्कार बन्धुमोन, आं बिथांमोननि थाइख्लायलाय थाइलालिफोरनिसो बाथ्रा बुंनो लादों। That means हरिसिंगा बिजाबनि MCLA बिथां। नामखौबो लाजानाय नङा नामा, नाम लाद्राय दुखु मोनगोन नामाथाय, होमबाबो लानोसै आं। हरिसिंगा बिजाबनि MCLA बिथां सन्जय स्वर्गियारि बिथाङा थांनाय सानबावैसो सिगां प्राइमारि UPPL मेम्बारशिपनिफ्राय रेजिगनेसन लेटारखौ साबमिट खालामदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बोखांना लाफिनबाय होननाय मोनसे रेजिगनेसन लेटारखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुफिननो मोन्दों। दा बुंनो लानाय बाथ्राया बेसो। बिनि सिगां आं मोननैसो खोथाखौ बुंग्रोगोन। दिनै जाय समाव सन्जय स्वर्गियारि MCLA बिथाङा प्राइमारि UPPL मेम्बारशिपनिफ्राय गाव रिजाइन लानो रेजिगनेसन लेटार होदोंमोन, बै समाव जेब्ला BTCनि CEM प्रमद बर' बिथांनाव सोंदोंमोन खौरांगिरिफोरा, अब्ला बिनि सायाव बिथां CEM प्रमद बर'आ रिप्लाइ खालामदोंमोन बे गावनि बेक्तिगत बाथ्रा, नाथाय जोङो बिनि सोमोन्दै दासिमबो मोजां मोनथिया बा अबगत नङा होननानै बुंदोंमोन। आरो बेनिनो उनावहाय बिथां हाग्रा बिफाननि EM बा मन्थ्रि फेरेंगा बिथांनाव जेब्ला खौरांगिरिफोरा सोङो, अब्ला बिथाङा बुंदोंमोन I am not sure बिथाङा रिजाइन होदोंना होआखै, नाथाय बे पार्टियावनो थागोन आरो UPPLनि सोद्रोमा आरो बे UPPLआवनो थागोन होननानै बिथाङा रिप्लाइ खालामदोंमोन। आरो बैखौसो आं बुंनो सानदों। दिनै बिथांमोनाबो बे सन्जय स्वर्गियारि बिथांनि जाय रेजिगनेसन लेटार बेखौ नुखादोंमोन, नाथाय सासपेनसनाव दोनदोंमोन। बेवहाय माबा मोनसे खोथा सावरायनांगौ बा कमप्रमाइसनि खोथा दङमोनदां, बेखायनो बिथांमोना पिक्चारखौ क्लियारबाबो खोन्थायाखैमोन, माने गोनो गोथोआव दोनदोंमोन। माने दा सासपेनसनाव दोननानै दिनै बिथांमोना कमप्रमाइस जानानै माबा मोनसे मिला मिसा जाबाय खोमा, जायनि फलाव बिथाङा EM मोनैनि बा माबा मोनसे मोनैनि थाखायसो खुद्रिनानै बेबायदि प्राइमारि UPPLनि सोद्रोमानिफ्राय बिथाङा रिजाइन होनो नागिरदोंमोनथ'। दा बेखौहाय बिथाङा माबा मोनसे मोनबाय खोमा, हयथ'बा EM खौनो मोनसिगोन खोमा, हयथ'बा इन'भा मोनबाय खोमा, बेखायनो बिथाङा दिनै बेखौ उथायना लाफिनबाय होननानै बुंदों। मानोना बिथांमोनाव माखासे सोद्रोमाफोर दंखायो, जेरावहाय नमिनेसन होफ्लानानै इन'भा गंफामानि मोनग्रा, 40-50 लाख गाहामनि गारि मोनग्रा, बिनि अनगायैबो थाखा फैसा मोनबावग्रा, मोनफादेरग्रा बेबायदि सुबुं बिसिनाव दंखायो। दा बेखायनो दिनै बिथां सन्जय स्वर्गियारि बिथाङाबो माबा मोनसे मुलाम्फा जाबाय खोमा, बेखायनो जायनि गेजेरजों कमप्रमाइसनि गेजेरजों बिथाङा गावजि UPPLनि सोद्रोमा नंला होननानै बिथाङा रेजिगनेसन लेटार होखांनायनि उनावबो बिथाङा दिनै बेखौ आं उइथड्र खालामफिनबाय, बोखांना लाफिनबाय होननानै बुंदों। बेखायनो आं बुंदों, जोंहा बर'आव थाइला थाइलि थाइलालि होननाय दंना, बे थाइला थाइलि थाइलालियानो बिसोरनि केरेक्टारफोरा थाइलाला थाइलालि मालाबा थाइलाद' गाहामबो जायो, बेबायदि आरो। दा जायखि बुङा, मालायनि खोथायाव जों एसेबां हाबनो थाङा। नाथाय नों रिजाइन होनो गोसोबा रिजाइन होमोन, मानोलाय बेखौलाय बोखांना लाफिनलायनांगौ जाखो? ना रिजाइन होआमोनब्ला नोंथाङा नोंनि जिथु खुद्रिनाय, नों माबा मोनसे मोननो लुबैनायखौ मोनामोन नामा? बे सन्जय स्वर्गियारि बिथांनिसिम आंनिफ्राय कुइसन आरो, दुखु मोननानै नङा, ओरैनो जंखायनानै कुइसन। दा माबा मोनसे मोनदोंब्ला नोंथाङा खोन्थादोब्रा, खुद्रिनानै मा मोनखो? प्राइमारि UPPL मेम्बारशिपनिफ्राय आं ओंखारनोसै होननायनि उनाव रेजिगनेसन लेटार होखांनायनि उनाव नोंथाङा मा मोनखो बेखौ फोरमायना लादोब्रा। जोंबो नोंनि आइडियाखौ रोङो खोमा सार, जोंबो नों बायदि जानो। जोंहाबोथ' दुखियाना, जोंबो जेनेबा
खब'से ओंखामखौ मोजां जानो लुबैयो, जोंबो मोजां गाननो लुबैयो, जोंबो थानो लुबैयो। नोंनि आइडियाखौ लानानै जोंबो मोनजायो खोमा, बे आरोना। दुखु मोननाङालै सन्जय सर्गयारि सार, दुखु मोननाङा। नोंसिनि सरकाराथ' जेबोखौ मावनो हायासै माथो। हा होदों होनो, हाया खुनु दिन एक्सेप्ट जायालै, बे हालेथारा। सार्कोल अफिसाव मेरला थांबाय, बे डकुमेन्टसा सोलियासो होनो।